खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 5 एप्रिल 2024 समबारखालि सानसेनि ब्रादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु फैगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां होनजायो आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन समाजाव दिनै गोबां मान मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों हरखाबै लोगो मोनज्लायगोन गोबां सुबुंनि गेजेराव बाहागो लानो खाबु मोनगोन समाजाव लोगो लेवाया बांसोगारगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। वृष राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोबां बिथिङाव जेंना जेंगोना आरो हेंथा नुजाथिगोन गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गुबुननि थाखाय खहा जानांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो अदेबानि खरसायाबो बांगोन गोसोनि बोलोआ जोबोर लोरबां जानो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजांद्राय नङा होनजायो बहाबा थांनांगौब्ला दिनै सांग्रां जानाया गाहाम जाब्रबथायनि आसा दङ देहाया दिनै अदेबानि मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब लानांगोन गोसोखौ जोबोर दरसि मोनगोन गोसोआव जिंगाया बांगोन सोरबा आंगो लोगोजोंनो दिनै रायखोमा जानो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन। मिथुन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव दिनै गोबां मान मोनगोन गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबांबो जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ गोसोखौ हमथानाया गाहाम। कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांथारखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन लोगो लेवा बांगोन गोसोनि साननायफ्रा जाफुंसारगोन सोरनिबा हेफाजाब मोननानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि साननायफ्रा लोरबां जागोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गोसोनि साननाया देबारनांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन मोननो गोनांथारखौ दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हायोब्ला नाथाय गोसोआ रेजें मोनगोन सोरबा लोगोजों बहाबा दावबायहैनो खाबु मोनहैनो हागौ नाथाय दावबायनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। कन्या राशि दिनैनि साना
जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सुथुरखौ फेजेननो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन सुथुरा बाङोब्लाबो नाथाय जेननांगोन बहाबा दावबायहैब्ला गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांथारखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अननानै फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन तुला राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांथारखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा लोगोनि अननाय आरो हेफाजाब मोनगोन समाजाव दिनै बयजोंबो अनजासे गारगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन समाजाव दिनै गोबां मान मोनगोन लोगो लेवा बांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन नाथाय गोबां खामानियाव मुखुब थानानै मेंनायबो मोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन रांखावरियाव अदेबानि जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन नाथाय बेलासि समहालागै आला खाला मोनगोन मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि साननायफोरा देबारनांगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन गोग्गो आरो गोथों साननो रोंनाय नङा नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सांग्रां जानाया गाहाम कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ समाजाव दिनै गोबां मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन गोग्गो आरो गोथों साननो रोंगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मीन राशि
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। सोरबा लोगोनि थाखाय गोबां जेंना जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।